फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै देवबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 14 अक्ट', सावन दाननि 29 अक्ट', तृतीया अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय पीएम मोदीनि बिमा हिराबेन गुजरातनि गांधीनगराव मोनथाम गाबनि भारतनि माहारियारि फिरफिलाफोरखौ गावनि थाखुलियाव गथ' गथायफोरनो राननानै होदों। मेरठनि तिरंगा हानजा सुरनायाव सासे हिन्जावसाया महात्मा गान्धीनि महरसे दिन्थिनो थाखाय गावनि खर'नि खानायखौ लान्था सिनजादों। मिरु सरकारनि आयुष, पर्ट, शिपिं आरो वाटारवेज मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैया मोनसे गोदान मावखुलि बेखेवनानै बुंदों दि बियो सिद्धनि दारै रिसार्च आरो एकाडेमिक बिथिङाव मोजां साबसिन फिथाइ मोननो हागोन। खारखोमाना थानाय टेररिस्टनि मोननै नखरा जम्मु काश्मीरनि ड'डा डिस्ट्रिक्टआव गावसोरनि न'आव मोनथाम गाबनि भारतनि फिरफिलाखौ बिरहोदों। उत्तर प्रदेशआव थांनाय 24 घन्टायाव 1000निबो बारा फ्रेश COVID-19 केसफोर मोननाय जादों। महाराष्ट्रआव उन्दै उन्दै गथ'फोरनि तिरंगा हानजा सुरनायनिफ्राय लानानै साइकेलजों हानजा सुरनायसिम भारतनि 75थि उदांस्रि सानखौ रायजोआव फालिनाय नुनो मोन्दों। भारतहा बुहुमनि रुजुनायाव बयनिख्रुइ बांसिन रुजुथायनि आइजो पाइलटफोर दङ। बेंगलुरुआव टिउटर फोरोंगिरिया 10 थाखोनि फरायसाखौ सोरनि नलिजों अननाय गैयै जोखोम होदों बिनि खर'आव जोखोम जादों। टिउटरखौ हमनाय जाबाय। बे दैज्लां मनसुन बोथोरा माइ आबादाव 13% खमायहोदों। चेन्नाईआव मोखां खाथेना फैनाय सिखावफोरा बेंकनि स्टाफखौ मोनसे टयलेटआव साबि मारिथेना गोबां कौटि रांनि गासै 32 केजि सनाफोर लुट खालामना लांबाय। अरुणाचल प्रदेशआव गोदानै मोन 30 COVID-19 नि केसफोर मोननाय जादों। गुजरातआव लोमसि स्किन बेरामनि थाखाय 108 मोसौफोरा थैबाय। दासिम थैनाय अनजिमाया 3268 जाबाय। पीएम मोदी बिथाङा मोनथाम गाबनि फिरफिलाखौ चाइनाजों सुक्ति खालामदों होनना राहुल गान्धी बिथाङा अजद लाबोदों। मोन 11 आरोबाव दैबबारिफोरखौ रामसारनि फारियाव सोसनबाय। दायो भारतआव बेनि अनजिमाया 75 जाबाय। सा 12 IPS अफिसारफोरखौ 15 आगस्टआव चिफ मिनिस्टारनि मेडेल होनो सायख'बाय। कमनवेल्थ गेम्स गेलेग्रा हानजाजों सावरायलायनायाव पीएम मोदी बिथाङा बुङो दि भारतनि गेलेनाया सनानि मुगा जागायजेनदोंसो। काश्मीरनि LOCआव सिकिउरिटि एबा रैखाथि हाल-सालखौ नायबिजिरदों नर्दार्न आर्मी कामान्डारआ। 2022 मायथाइनि उदांस्रि सान सासे सुबुंखौ उत्तर प्रदेशनि कुशीनगराव पाकिस्ताननि फिरफिला बिरहोनाय दायाव खानाय जाबाय। आजादी का अमृत महोत्सव सत्यजीत मजुमदारआ डिजिटेल मिडियायाव भारतनि कालचारेल आइकन एबा नेरसोन महरै गनायथि मोनबाय। मिरु सोलोंथाइ मन्त्रि बिथां धर्मेन्द्र प्रधानआ बुंदों दि फरायसालिनि फराबिजाबफोराव साहसि भारतारि आर्मी दावहारुनि सल'फोरखौ सोफादेरनांगौ। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।